जोंहा जेबो खहा जाया जोंहा जोंनि दंखायो थेवबो मालायनिफ्राय जोङो मा खालामनांगौ लानो बेजों लोगोसे जोङो धोरोम सरसायाव बेखौबो नुयो जे धोरोमा बबेबा मोनसे हारिनि राव थुनलाइ हारिमु खाजोना बेनिखायनो धोरोमखौ हारिनि रैखाथि सोंनानै बुंनाय जायो बेजों लोगोसे जोङो आरो माबानो हाबावो जे धोरोमखौ जों गावनि फोथायथि नांगोन आरो फोथायथि थायाबा खुनु खामानियानो जाया नों इसोरसिम थांनायाव नोंहा फोथायथि थानांगोन बिश्वास थानांगोन बे बिश्वास थाब्लासो फोथायथि थायोब्लासो जोंनि जिखुनु साननाय बे जागोन जों बयजोंबो गोरोबलायनानै मावनांगोन आरो बयजोंबो जोंनि साननाय जों जिखिनि नियम फालिनांगोन बे फालिनांगोन खौसे जायो बेखौ नोजोर होनांगोन बेनि अनगायैबो जोङो आरो बुंनो हायो जे धोरोम जानोबा आगोलनि जेनेबा 1992नि आगोलाव जोंनि बाथौखौ मा रोखोमै सिबिदोंमोन बेफोरखौ गोजाम बिनि आरो गोजामसिनखौ जुदि नाहरोबा जायफोर जोंनि खुगा खुगा सोलिबोनाय बेफोरखौ नायोबा दा गोदोनि समाव माखासे धोरोमनि जिफोर आखुथाय नांदोंमोन बे आखुथायखौ जों नुनो मोना नाथाय 1992निफ्राय 1992 मायथाइनिफ्राय जे फोसाबखान्थि फैदोंमोन बोराइ बाथौफोराव बे फोसाबखान्थिनिफ्राय फोसाबनाया दाबो जोबाखै आद्रा गोबां दंबावो बे आद्रा गोबां थानायफोर बा जिखिनि दंबावो बेखौ नाजानांगौ दा होनबा जोङो धोरोमनि जिखिनि आखुथाय बे आखुथायखौ जोङो नोजोर होनांगौ आरो मोनसे धोरोम जानो थांनायाव मोनसे धोरोम जानो थांनायाव सरकारजों धोरोमनि मोनसे रिकगनिसन बा सिनायथि मोननांगौबा आखुथाया थानांगोन जेरै जोंहा बोराइ बाथौ गौथुमा जोंहा मा दङ सिबिसालि दङ दिनै सिबिसालिया बोराइ बाथौनि गाहायनि सिबिसालिया माबाया बुंगासिनोसो दङ अथ'थ' बयनावबो गामि न'खराव जोंहा मा दङ जे जों जे इसोरखौ बा जे धोरोमखौ फालियो जे धोरोमखौ फालियो आरो बै धोरोमा जाय इसोरजों लोब्बा दं बे इसोरखौ फुजिनो थाखाय जों मा खालामो जे गावबा गाव न'खराव सिबिसालि बा थानसालि गायसनना लायो बा धोरोम जानोबा जोंना मा नांगौ सिबिसालि फारसेथिं बोराइ बाथौखौ मा नुनो हानाय बा मोगथाङाव नुनो हानाय जों इसोरखौ खुलुमना जों नुनो हायो जोंजों नुजायो जे जोंनि माबा बोराइ बाथौनि बोसोनाव जाय आंखौ नुयो आं रावजोंबो आंनि असे महरजों नुजाया आरो जाय आंखौ नुयो बेयो आं बायदि जानो हाया बेनिखायनो जोङो जिहेतु जों नुवाथारि होननानै बुंबाय जोंनि इसोरखौ बेनि थाखायनो अबंगसार बा इसोरखौ बेनि थाखायनो जोङो बेनि मोनसे नेरसोन हिसाबै लानानै जों फुजियो बे नेरसोनानो जाहैबाय सिजौ दा सिजौआ जोंना फारफ्रोमनिफ्रायबो जे जोंनि बा तत्व बा मोनबा जिखिनि थियरि दं बे थियरिजों गोरोबनाय आरो जोंनि गेदेमाफोरा बुङो जे सिजौआ जोंनि माबाजों मोनबा गुदि मुवाजों सोमोन्दो दङ आरो जुदियोबा सिजौनि गेजेराव गोबां जाथो दं बे गोबां जाथोनि गेजेराव जों दालाय मोनबा थानाय सु जरा जरा थानाय सिरिबा थानायखौ जों लादों बेनिखायनो धोरोमाव मा नांगौ नेरसोन नांगौ भुमिति बेनिफ्राय दिनै जों गोथार मंगलबाराव बहाय आर'जआव ज' जाहैदों जे धोरोमा गावबा गाव मोनसे बारायनाय दैनन्दिनआ सप्ताहिक मोनसे फुजिनायनो ओरैनो दैनन्दिनखौ सानफ्रामबो फुजिखायोआनो थेवबाबो बे सप्तानि गेजेराव माबा मोनसे दिन बारायनाय लानानै फुजिनाय आरो नङाबा एनुवेलि फुजिनाय माखासे नियम थायो बेनिखायनो जोङो मा नांगौ मोनसे निर्दिष्ट दिन बा तिथि बेबो जोङो मा होनो धोरोमनि मोनसे आखुथाय बेनि अनगायैबो नांगौ जोङो जे जों बाथौ धोरोमारि जोंनाव गोबां लेखा ओंखारबाय धोरोमनि सोमोन्दै गोबां लेखा ओंखारबाय आसार खान्थि नेमखान्थि धोरोम खान्थिफोर ओंखारबाय नाथाय हिस्ट'रिकेल क्रन'लजिकेल
बाथौ धोरोमनि जारिमिनखौ जों नुनो थाङाखै दासिम गोदोनिफ्राय जेबायदि गोदोआव लिरनाय गैयामोन लिरनाय गैयैयाव बे मोनसे उसुबिदा जादों जायफोर लिरगिरि उसुबिदानि थाखाय जे क्रन'लजिकेल बे मोनसे धोरोमनि जारिमिनखौ जों दा मोननो हायाखै दा जुदि जों मोनसे धोरोमा जुदि रेकर्डाइज जानांगौबा बा जों मोजां रेकर्डाइज जानांगौबा जों मा होनांगोन जे बे फालिबोदों बर' जनगोष्ठीया बेसे समनिफ्राय फालिबोदों बे गोबां रोखोमनि बुंदों जे जोंनिया बयनिख्रुइ सोरजि जासिननाय बर'नि देरसिन धोरोम होननानै बेवहाय माखासे खोथा थायो जे जों बेसे समनिफ्राय दङ बर'फोरा बे रायजोआव बेसे समनिफ्राय दङ बेखौबो साननांगौ जे जिहेतु जोंनि जारिमिना जारिमिनखौ जुदि नायोबा जारिमिनाथ' जोंना बर'फोर लिरनायानो गैया सौ हारसाफोर लिरनायसो दा बेखौ जोंहा संदाननांगौ बा रिसार्च खालामनांगौ जोंनि जारिमिनखौ बहननांगोन आरो बै समाव बर'फोरा बाथौखौ आथिखालनि जिखिनि बाथौ फुजिदों आथिखालनि स्टेटासाव बै समाव जदिबो बाथौ नाम होदों गुबुन गुबुन मोदायजों सरजाबफानाय जाहैदों नाथाय बै समनि पिरियडखौ जोंनो नांगौ जाहैदों बिनि अनगायैबो जोंनो जदिबा जोङो गावनि धोरोमखौ गावबा गाव न'खर बियाब गामि जिल्ला मिरु जे मोनसे थानसालियाव फुजियो थेवबाबो धोरोमनि बेलायाव निस्थार थावनिबो नांगौ निस्थार थावनि गोथार थावनिबो नांगौ जेरै जोङो गुवाहाटियाव माथो बुंगोन निस्थार होनब्ला कामाख्या जायोना कामाख्या मन्दिर कामाख्या थानसालि बेनिफ्राय आरो गुबुनाव हरै गोजानावबा जोंहा मा होनो गासै बृन्दाबन मथुरा बेफोरबायदि दा जोंनाबो बेबायदि मोनसे माबा थानांगौ निस्थार थावनि थानांगौ दा जोङो माबाखौ गोथार बाथौ सानखौ बावखुंग्रिनि काहिनि लानानै गोथार बाथौ सानखौ फालिनाय जाहैयो दा निश्चय बावखुंग्रिखौ गियानि मोजाङै संदाननो हायोबा रिसार्च पन्डितफोरा बा जोंनि जायफोर गोरोंफोर बिथांमोनहा जुदि रिसार्च खालामो बेखौ जुदि इस्टाब्लिश खालामनो हायो होनबा निश्चय बावखुंग्रिया बर'नि मोनसे निस्थार थावनि बा फुजिनायनि इसोर फुजिनायनि निस्थार थावनि होननानै जोङो बुंनो हाहैगोन दा बुंथ'नो हाया जों दा बेनिखायनो धोरोमनि बेलायाव जोङो निस्थार थावनिबो नांगौ बेनि अनगायैबो जेखिनि दा बिजाब ओंखारदों बे बिजाबफोरनि गेजेराव जों जायखौ मा होनो जोङो बेस्ट बुक बा क्लासिकेल बुक होननानै बुङो बे रोखोमनि रनसायजानाय जायाखै दासिमबो रनसायजानाय जायाखै आबुं मोनसे रनसायजानाय जायाखै बेखौ नाजानांगौ जोंनि बयनिबो गेजेराव दा जोंथ' दुलाराय बाथौ गौथुमनि जायफोर बिबानगिरि बा दैदेनगिरि बिथांमोनहा मा रोखोमै दैदेनलांनांगौ बेखौ सिन्था खालामदों बेजों लोगोसे जिखिनि खामानि मावफुंनाय जिखिनि खामानि लागोन बे खामानिखौ मावफुंनायाव रायजोनि जोंनो मा नांगौ मदद नांगौ बे जादों जोंहा आं धोरोमनि माखासे खोथा बुंबाय बेनि अनगायैबो थाबावो जे मोनसे मा होनगोन बेखौ सेन्सासआथ' जोंहा खालामगासिनो बे सेन्सासआव जोङो सुबुंनि मोनसे अनजिमाखौ दासिमबो क्लियार खालामनो हायाखै बाथौआरिफोरा बेसेबां सुबुं सानखोनि दङ बेसेबां अनजिमानि दङ सरकारि रेकर्ड मथे एखेबारे खमथार दा जों आसामाव जेन'बा मा होनो 20 लाख 25 लाख बाथौआरि दङ नाथाय सरकारि रेकर्डआव 2 लाख बाथ्राया एसे जुदा जाहैयोना बेनिखायनो दा नाथाय सरकाराबो थांनाय कर'नानि थाखाय सेन्सासआ द्रप खालामदों आरो एबार निश्चय सेन्सासआ जायोबा जों बयबो बाथौआरिफ्रा सांग्रां जानांगोन जाहाथे धोरोमनि बेलायाव रिलिजननि बेलायाव जोङो हिन्दुइजम लिराजासिनो बाथौइजम लिरनो हायो आरो बाथौइजम लिरनो हानायनि प्रसेसखौ आवगायदोंमोन दाबो जाफुंहोनो हायाखै जाफुंहोनो हायैनि आरोबा जोंबो माबानाय सरकारनि बहाय माबाबो थायो राजनितिनि मोनसे पेट्रनाइज थायो बा खामानिया थाबनो जायो आरो जोंनि फारनिफ्राय मोनसे धोरोमखौ रिकगनाइज खालामनो बा रिकगनाइज खालामनायनि जिखिनि क्राइटेरिया बे क्राइटेरियाखौ जों सुफुंनो दासिम सुफुंनो हानाय दहाय आं बुंनाया जेनेबा जोंहा हिस्टरि गैया आरो दासिम गोथार धोरोम बिजाब